পিএফটিनि পক্ষ থেকে এবং ত্রিপুরা সরকারनि পক্ষ থেকেও তিনি যতনি থানি আপনার সানাই जों लाइबुमा जों लाइखा जेखोनो फाइखा जों तिनि बुक थां तंगै बिसखानि बागै जों जतन जानजानि सामुङाव जों कुबुल लाइजाक गोदान लाइजाक এবং जों नखंग এবং सामुङ এবং देशनि सामुङ এবং राज्यनि सामुङ जों जत तांलाय थानिवा जत काहाम प्रंखे तंगै जों तैसा Sini 2023 ko jung kuplong khiye jung samung khai khai malai thong abun an jotan thani kabamong abun jotan thani koimong jung ang teibu saranayo sini dofa hamnani bagai abun jung jati hamnani bagai abun jung rajyono kaham khati sanan bagai deshni gauravno ba deshni nangmano jung tikhlairan bagai new je young generation tongner nang abun khjana nayo thanai rago jung kobangma drugs bai kubuljak এবং जों বিভিন্ন নেশা জাতীয় বেকুবুলি তিনি দাবুনি যে জেনারেশন ফাইনেরাव देशनि भबिष्यत এবং जखानि भबिष्यतके तंनाराव अबाहाय तंग तंगै गोबां मा बरक नाहायके देरा लाइजा अबाहाय जों 2023 नि बिसिं हुइदेना जों जत समाय ताङै बा चालायनाय जों ताइ अबाहाय तंगमो तंयावै अबाहाय जाममो जों जायावै ड्राग्स এবং नेशा জাতীয় अबाहाय तंगमो जों तंयावैना तिनि दफा जाति तै देश राज्यबासिनि बागै सामखाय जों गाहाम একটা জায়গাও जों लांनायनि बागै जतन थानी आबोना आं लगे सानो जों फाइबायदि जों जत थांसा तंलायनाय जों जत बाक्सा तंलायनाय जों जत गदालै तंनाय जों जत वानसुं मुं थांजांलायसिनाय आबोना जों थानी आबोना ताबुनि दिन जों ता सानायबा ताबुनि दिन जों गाहाम हामिया जत मिलुइ तंफनो जों हामियानो बाद्रिवै गाहामनि दिगवा जों थानानै गाहामनि दिन मानानि बागै 2023 दिनि 12टा तामनि उलखना 2023 फाइबायनाय 2023 नि सिमिना जों जत त्रिपुराबासि एबं त्रिपुरा साराव जों गाहाम वानसुं मुंगो जों थांलायो जोंनि सामुनो जों कुफ्लुं खैतलांनानै बागै जतनि थामुं लगे सानैनो एबं आपकामिं जेनेरेशन बा युथ जारा तंनायरनो बरा उन्नयननि भूमिका जतनो जुबक माने देशनि भबिष्यत जुबकनि तंमुनो जों जतनि तंमुं दफानि तंमुं एबं देशनि भबिष्यत आबोनि बागै जों जतनो आं आबोनो कइना नायो फाइदि जों जत मिलेवै 2023 जों गाहाम खियो जों जें सालायनो पाइथाक जराव चिनि जाति दफा जत त्रिपुराबासिरनो गाहाम खैतलांनानै बागै जतनो आं कइ जावो आसुनो सावो आं तैतां सासिनाय फाइबायदि ताखु फाइबायदि बुखु फाइबायदि जत जों मिलेवैनो दिन सालसा जों गाहाम जागाव सलायपायानो जोंबो देशनि लगेबो राज्यनि गलो गोदालै गुबुलै जोंबो मोजाङै तंगै मानानो कबगैनो जतनो तैसा बसि गोदाननि जिबायदि हामबायरुवै आं जरा साबसावो जतन थानाय कइ मनारगै आसुनानि कमथाखा जतन खुलुमबायखा